नै दिनै लोगोफोर जोङो खान्थाल जानो नागिरदों आरोना। दिनै फार्स्ट बोथोरनि आरोना, बैसागुनि लास्टआवनो जानोसै आरोना जोंहा लोगोफोर। नै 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 दा सासे हगारगासिनो, हगारनानै नै मोनसे मोनसे बोख्लागासिनो आरोना लोगोफोर। बोख्लाखाना दोननानै जागोन आरोना जोंनि लोगोफोर। नै लुगैनानै थानो हायिनि आं जाग्रोबाय आरोना लोगोफोर, साखिग्रोबाय। आं मिथिखायो आरोना, आं उदै साखागोन खि साखागोन आरो। आं खान्थाल जाबा बाहाय जाबाबो, बुरजा जाबाबो आंहा उदै साखायो आरोना खान्थाल जाबा लोगोफोर। नै दानिया फानलुखौ सिफ्लेना लाग्रोबाय आं, माने ओरैबायदि सिफ्ले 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 सिफ्लेना लाग्रोबायना। बेनिफ्राय बेखौ नै आङो दा दानिया खान्थालजों लगायना जानोसै आरोना। नै दा आरो नै जा धुका मोनाबो जागासिनो आरोना। जों जाखांबाय नालाय, इसोरनोबो जाहोबाय। नै लोगोफोर, दा मोनाबिलि जाबाय आरोना। मोनाबिलिनि मा होनोमोन, 6था 5थासो आरोना। बे टाइमाव मार बार बार बार। नै लोगोफोर, थांफां थांफां बार बारगासिनो आरोना लोगोफोर। मा खालामनो आरो, जोङो उसुं गुदियावनो थानानै भिडिअ लागासिनो आरोना। बथिं माबायगोन माबाया नायगासिनो आरोना लोगोफोर। नै बारा भगबान इसोर, नै हमथालायनाय जाबाय आरो इजा। लोखि गोनाङानो हिनजावा। ओइ, आंसो होदो।